सिलाय लाग्राखौसो दाद्रि होलायबावदों गोदोना थोदना गावफ्लांजोबगोन निउ बङाइनिफ्राय गारि गोदान बायना लाबोदोंमोन नै निउ बङाइनिफ्राय न'सिम नारनानै लाबोनांबाय जोंहा गारि नारनानै मा जादों नोंहा सबाय जानो गारि नारनायनि सावरि जादों गारि नारनायनि सावरि ना मा बेदरजों बेदर गैबावासो मा जाखो जेनेबा फाम गैला ना थाव गैला गाखोजागौमोनब्रा आयदा खैजोमा हरबायलै बबेनिफ्राय खैजोमा हरला फैखांखौलाय गारियानो बोरैबा जाबाय नै ओमफ्राय गारि जादबनानै नारनानै लांफैनांबाय गारि नारग्राखौ आयौ दै जोबबावदां मा बुंजाखो बेलाय दै मैलाखौ नायलाय गाफावला हरबाय गाज्रि फारसे आयसो आंखौसो दै मैलाखौ जोसारहरबाय गाज्रि फारसेनो मा जाखो बे आयौ लामायाबो गाजोब्बाय नै माने हालदै गोलैजोबखो ना माखो खर'आवहाय हालदैसो जाला बेखौनो गारखोना हा अरिजिनेल बेनो थुलु सेन्देला हैद मबाइला गोलैगोन गारि नारनो फैनाया सेन्देल सख्ल' लाना ओरैनो टाइम खाथायबाय आरो गाइस आयै लामायाबो नै हाब्रु दैजोब हाद बेनि सेन्देलखौ रागा हामलालां gila lagi. Oh, gila ini. Siapa ini? Jauh. Kalian siapa dia ada Gari nak mungkin. Macam bang berbeza. Ayo Gari ada wajib sebir bau deng. Enggak ribu le bau sih.
अखा हानानै दै जोब जायगायानो दै लोमजोब्बाय गासिबो मिल गया रे घर गारि गोदान बायनानै लायदों जोंहा शोरूमनिफ्राय नारनानै लाबोबाय ना उन्दै Sudah. Ayo, like. निउ बङाइनिफ्राय गारि गोदान बायना लाबोदोंमोन नै निउ बङाइनिफ्राय न'सिम नारनानै लाबोनांबाय जोंहा गारि नारनानै मा जादों नोंहा सबाय जानो सबाय जायो नामा बे सबाय जायो नामा जोंहा आयौ आयौ सबाय नङालै नै प्लास्टिकसो माबा गारि खेवग्रासो लहासो हरलाय सिलाय गावनाय नां हरलाय गुलि दंखायो बाब पिस्तलसो आनजाब खाफालाव होनाय जासिगोन आखाइ थिखाङाबा गिबावाखै सिलाय लाग्राखौसो दाद्रि होलायबावदों गोदोना थोदना गावफ्लांजोबगोन मा गाबलाजोबखो बेनो गारि नारनायनि माबाया बेदर मोनजागोन सानलायलायदों सिबाय साला बेदर मोनजागोन सानलायदोंमोनदां गोरलैया साहासो मोनलोंबाय नै साहायाबो गाइखेरनि नंबावा लाल साहासोबाव बे होननाया माला रोंफेरा साहा